बे मैदोमोन बायदिया खनजिथामोनजों ओरैनानि खामग्रेव देरनाय खनजिथामोननि एलबाम गैया बुजिबाय खनजिथाखौ बामनानै रिल्स बानायनायालाय माथो गिदिर बाथ्रा जाखो दा खनजिथा आरो मैदोम बिथांमोननि भिडिअफोरा बिरादनो भाइरेल जागासिनो नोंथांमोनाथ' इन्ट्र'आव नायनानै एसे बुजिखाबाय आरो लोगोसे नैबे भिडिअफोरखौ नोंथांमोना एसे नायनानै लादो पइन्टेड नोंथांमोननो आं रिप्लाइ होनो नाजागोन स' नोंथांमोना बेनिफ्राय गावनि नलेजखौ गेइन खालामनो हागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नाय निस्सय एसेब्लाबो बुजिना मोनगोन आरो बेनिफ्राय जों बारग'नो अरायबो नाजाबानो जाबाय जिउआव जुदि साक्सेस जानो गोनांब्ला नङाब्ला बेफोरबायदि फंसे फंनै बेबायदि गोदै रावफोरावनो जों गोजावलांगासिनो स' गावखौ अरायबो बासायनानै लाखिनो नाजा नायदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट आंथ' दा बानाया होनबाबोथ' दा मा खालामगोन दाना हो दे आदा रिल्स बानायनि दे होमबालाय दे माथो दे होनबाय आङो दे जेबो नंला दे होनबालाय दे बानायगोन रिल्स बानायनायालाय माथो गिदिर बाथ्रा जाखो हो नैबे भिडिअखौ नायोब्ला नैबे बाथ्राखौसो एसेब्लाबो जों हमनानै मोनो बे बाथ्रायानो जाहैबाय जे खनजिथाखौ एसे बामना लाना थांनानै रिल्स बानायनायावनो मा बिनि बै समनि गोसोनि साननाय बुंनाय स्टाइलफोरानो नै दिनै बे गोदान भिडिअनि गेजेराव नोंथांमोनानो निस्सय बिथांनि खुगाजोंनो खोनाबाय रावफोरा बोरैनिफ्राय बोरै सोलायलाङो स' मानसिफोरखौ हमनो हाया आसलते बबेनि गिदिर बाथ्रा जाखो आं मिनिनोसो ओंखारदों नोंथांमोना शेयार खालामदों भाइरेल खालामदों ओरै बेनिफिटआ सोर जागासिनो मिथिबाय ना खनजिथा आरो मैदोमासो माबा जागासिनो मिथिबाय ना बेनिफिटआ जोंहासो जागासिनो दे बुजिबाय दा मैदोम ब्रादारखौ आंहा कुनु पार्सनेलि बिनि भितराव हाबनानै बुंनो आंहा कुनु मोन्थाय गैया आरो बेखौ आं बुङाबो आरो खनजिथाखौबो आङो बेबायदि बुङा जास्ट नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो बेफोर भिडिअफोरा ओंखारदों नङा होमब्ला आरो बे भिडिअ कन्टेन्टनि सायाव जों मा नुदों बेखिनिनि सायावल' आं बुंगोन आं भितराव हाबनानै पार्सनेलि रावनिबो सायाव भिडिअ बानायाखै जास्ट नोंसोरनि जि भिडिअफोराव बुंबोनाय बै समाव बुंनाय आरो दा बुंनाय बेफोर भिडिअनि सायावसो आं भिडिअखौ बानायनाय जादों जे जों बेनिफ्राय निगोनो सोलोंनो हायो जे मानसिया दिनै मा सानो बेखौ जों मालाबाबो गाबोन साना आरो जोंनि बे साननायफोरा सोलायनायनि थाखायनो जोंनि हारिया हाखराव गोलैलांगासिनो बेनो आरो नङा होमबा दा बेफोर इमान गेदेर मेटार जास्ट आंनि थाखाय नोंनि थाखाय बेफोरखौ जों सिरियास लानो नाङा ब्र' फाइमोन नोंथांमोननि सेराव आंनि रिकुवेस्ट नों जेरै सोलिदों बिदिनो मोजां सोलिलांबाय थाबानो जाबाय आं जेरै मोजां सोलिनो नाजादों बिदिनो सोलिलांगोन आरो नोंथांखौबो बुंदों आं नायगिरि नोंथां मालायनि खोथाखौ लाना खर' गुदुं जानानै खुनु लाब गैया बास निजे फरायदों जादों लोंदों मावदों दांदों बिदिनो गोजोन खनजिथा आरो मैदोमासो बेनिफिट जागासिनो नोंथांमोना जेसेबां मिनि जेसेबां गाब जेसेबां ट्रल खालाम जेसेबां इनसाल्ट खालाम बुजिबाय ना जेसेबां खालाम खिन्थु बेनिफिटआ सोर मोनगासिनो खनजिथा मोनगासिनो बा मैदोम मोनगासिनो दिनै खनजिथानि भिउसखौ नाय रिल्सनि भिडिअ भिउसफोरखौ नाय मैया एगारनाय भिडिअफ्रा बेसे लाख खारखोलांखो नायदो नोंथांमोना दा बेनिफिटआ सोर जागोन नोंथांमोन भाइरेल खालामदों दा बेनिफिटआ सोर जागोन खनजिथा जागोन हो आरो माबा मोनसे गाज्रि भिडिअ बा बेलेग बाथ्रा दिनै आङो लोगो हमनो थांदों नोंगौ लोगोबो मोनदों भिडिअबो बानायदों हो आंथ' दैदेनखौबो होनदों लोगो हमगोन आङो बेखौबो आं अलरेडि फन हरदों गुवाहाटियाव दंफैयो आङो फाइनालि आं बेखौबो लोगो हमगोन बुजिबाय दा नांगौ आं दैदेनजोंबो रिल्स बानायगोन बुजिबाय बे गिदिर बाथ्रा नङा थारमाने मिथिबाय ना आरो रिल्सखौ आं अकल खनजिथाजोंल' बानाया बुजिबाय खनजिथाजोंल' बानाया आंहा करिश्मा एक्ट्रिस नङा होमबा जोंहा आंनि लोगो करिश्मा एक्ट्रिस दङ बेजोंबोथ' आं खेबसे रिल्स बानायदोंमोन नोंथांमोना बेफोरखौथ' भाइरेल खालामा बेफोरखौथ' खालामा दिनै खनजिथाजों माबानाय लोगो लोगोनो रिल्स गानाय लोगो लोगोनो दानिया मानो भाइरेल खालामखो दानिया जेनेबा नैबे नानिखा गोनां होननायखाय नामा सब खेथ्र जायो नानिखा गोनाङा ओरैनो होनाखै थारमाने बेखौ इनसाल्ट खालामफिननायसो जादोंमोन माबाखौहाय ओइ खनजिथा नानिखौहाय मानो होनोब्ला दैदेना मोनसे बाथ्रा बुंफैदोंमोन थारमाने मैदोमनि भिडिअ बानायबाय थायोब्ला भाइरेल जानानै खनजिथाजोंसो एलबाम गागोन होननायावहायसो आं बेखौ उल्था ट्रल खालामफिनदोंमोन मिथिबाय बुजिबाय ना बे गिदिर बाथ्रा नङा मिथिबाय दा नोंथांमोना ओरैबायदि भाइरेल खालामदों ससियेल मिडिया गेंबाथाय मैदोम खनजिथानि मोसानाय होबाय था